खुलुमबाय नोंसिनिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला मणिपुरनि टेररिस्ट एटाकआव रुंसारि जानाय आसाम राइफलनि प्रणय कलितानि नखराव फैनानै बिथांनि बिसिनो 20 लाखनि चेक होनानै गावनि अननायखौ बिसोरनि नखरनिसिम फोरमायदों। आसामनि एक्साइज डिपार्टमेन्टआ जौ लोंनानै गारि सालायनायखौ होबथानो थाखाय मोनसे मेसिन लाबोगोन, जाय मेसिनखौ एडभान्स ब्रेथ एनालाइजार होननानै बुङो। बे मेसिननि गेजेरजों 5 सेकेन्डआवनो जौ लोंनानै गारि सालायनायफोरखौ हमनो हागोन। बे मेसिनाव मोनसे केमेरा आरो प्रिन्टार थागोन। जेरैबो लुथिनाय बेंगालरनि सेन्ट फिल'मिना हस्पिटालाव कर'ना भाइरास गोनां प्रिया मुंनि सासे आइजोखौ 21 डेज सिगां हस्पिटालाव एडमिट खालामदोंमोन। 21 डेजआवनो बिनि बिलआ 7,40,000 फैदों। बे बिलखौ होनो हायियाव हस्पिटालनिफ्राय प्रियाखौ हगार हराखैमोन। बेनि थाखायनो प्रियानि नखरनि मानसि आरो हिउमेन राइट्स एन्टि काराप्शननि माखासे मानसिफ्रा हस्पिटालनि बाहेरायाव धरना होदों। भारतनि हम मिनिस्टार अमित शाहनाव मैया रबिबाराव कर'ना पजिटिभ मोनदों। अमिताभ बच्चनआ मैया रबिबाराव कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नानै गावनि न'सिम फैफिननो हायो। बिनि फिसाला अभिषेक बच्चनआ दासिमबो कर'नानिफ्राय बारग'नो हायाखै। दैबानायाव बिमाजों आलादा जानाय मासे सानब्रैल' जानाय गान्दाखौ काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय बासायनानै काजिरङा नेशनेल पार्कनि अथ'रिटिफोरा रेस्किउ सेन्टाराव दोनहैयो। दिनै रक्षा बन्धन। नर्थ इस्टनि हिन्जावसाफोरा जम्मु एन्ड काश्मीर आरो लादाखआव थानाय आर्मि आरो पेरामिलिटारिफोरनि जवानफोरनो राखि खादों। मध्य प्रदेशआव गें रेप। 6 हाथियार गोनां मानसिफ्रा सासे चौकीदारखौ बुनानै बिनि 40 बोसोरनि बिसि आरो 12 बोसोरनि गथ'खौ न'निफ्राय बाहेरायाव लांनानै गें रेप खालामहैयो। दायनिगिरिनि सायाव पुलिसफ्रा केस रेजिस्टार्ड खालामबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट हरदो आरो शेयार खालाम। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।